to my LB. Please come, guys. Best dong nama logoफ्रा गासिबो Happy Christmas ni Happy New Year ni pura धूमधाम ready खालामबाय दं नामा लोगोफोर comment खालाम please comment and like then hey लोगोफोर गोदान बोसोरनि दान्दिसे सम बयबो एसे सावरायदिनि मोजां गाज्रि माबोरै दं नोंथांमोना Hello guys, welcome. Please comment. Happy New Year and Happy Christmas. Sir na Christmas सोलिबाय दं अन्नानै कमेन्ट्सआव खिथाहरदो दे आरो माबोरै सोलिबाय दं Happy New Year plus Happy Christmas नङा होमबा डिसेम्बर सोलिबाय दङ Christmas अभी किसका किसका क्रिसमस चल रहा है प्लीज कमेंट करो और कैसे चल रहा है কেনেকা চলি আছে क्रिसमस আৰু নিউ ইয়াৰৰ কাৰণে কোনে কোনে কি ৰেডি কৰি আছে কত যাব বিচাৰিছে আপোনালোকে কিন্তু ফ্ৰেন্ডছ সাৱধান এইটো বছৰত বহুত সাৱধান কাৰণ যাতে কোনো মানে এক্সিডেন্ট নহয় কাৰো জীৱন ধ্বংস নহয় খুব সাৱধানত মানে গাড়ী চাৰি চলাবি ফাটি কাবি এনজয় কৰিবি কিন্তু অলপ ড্ৰিংকসটো অলপ কম কৰ প্লিজ সবে কমেন্ট কৰক প্লিজ গাইজ কমেন্ট কৰ कमेन्ट खालामदो दे लोगोफोर अन्नानै कमेन्ट खालाम लाइक हर अन्नानै प्लिज कमेन्ट करबा आरो लाइक दिबा प्लिज आइसे जितिया एटा लाइक तो दी जा प्लीज अगर किसी ने हिंदी वाला आया है तो प्लीज लाइक करो यार और आप लोग का कैसे चल रहा है हैप्पी क्रिसमस चल रहा है कि नहीं और अभी हैप्पी न्यू ईयर के लिए क्या चल रहा है कैसे चल रहा है आप लोग का एरिया में लेकिन मैं जहाँ पर है यहाँ पर तो पूरा साइलेंटली पूरा अच्छा है लाइक दीजिए प्लीज अगर किसी को लाइक देने को नहीं आता तो और राइट साइड कोना में जाओ ऊपर में 3 डॉट में क्लिक करो 3 डॉट में क्लिक करने से लाइक का वो आ जाएगा राकेश कुमार गुड मॉर्निंग सर जी हेलो राकेश कुमार जी वेलकम मेरा एलबी में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया आपको और आप कहाँ से है राकेश कुमार जी और ये बताओ आप लोग का उधर में क्रिसमस चलता है कि नहीं है अगर क्रिसमस नहीं चलने से भी फिर न्यू ईयर के लिए क्या चल रहा है हाल चाल कैसा है बताओ प्लीज राकेश जी राकेश कुमार पैतल हरियाणा अच्छा राकेश कुमार जी आप हरियाणा से बोल रहे हैं तो ठीक है कोई बात नहीं और मेरे तरफ से ये आपको शुक्रिया अदा है लेकिन आप मेरा एलबी में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद है मैं आसाम से हूँ राकेश कुमार जी आसाम गुवाहाटी कमेंट करो प्लीज कौन कौन है कमेंट कीजिए सीजन नार्जारी ऑफिशियल हेलो सीजन नार्जारी ऑफिशियल फंबाय माब्रै दं खबर सबर हेलो गुड मॉर्निंग आदा औ मॉर्निंग फंबाय मॉर्निं मॉर्निं माब्रै दं फंबाय क्रिसमास सोलिना सोलियाखै आरो गोदान बोसोरनि नोंसिनि बिटिआरआवथ' क'क्राझारावथ' एसे स्ट्रिक्ट जागासिनो दं खोमा फंबाय ना गोदान बोसोरनि एसे पुलिसफ्रा डिउटि होगासिनो दं खोमा आं दहाय मोनसे
मा होनो बड'लेण्ड रादाबाव नुदोंमोन माने खुगा खुगा माबा सोहोलायबाय बार सोहोलायबाय नङा होमबा एक्सुलि बेफोरो मोजांबो जादों मानो होनोबा किसुमाना लोंनानै बांद्राय अयथासार खालामद्रायो लोङै जायै नङा होमबा सिजेन नार्जारि अफिसियेल बिदिनो आदा आदसा मर्निं ब्रेकफास्टफोर खालामबाय ना खालामाखै सिजेन फंबाय राकेश कुमार जी आप चला गया क्या प्लीज कमेंट करो और कौन नया आया है प्लीज लाइक करो लाइक एक भी लाइक नहीं आया यार फ्रेंड्स सिजेन अफिसियेल आं चिरांनिसो आदा आदसा फंबाय चिरांनिसो ना चिरां मा जायगा फंबाय नोंना चिरां बबे जायगानिबा फंबाया राकेश कुमार जी सेम टू यू सर जी ओके थैंक यू राकेश कुमार जी सेम टू यू हैप्पी न्यू ईयर है ना आप लोग का उधर में भी तो पूरा जनवरी में तो पूरा चलेगा धूमधाम से अगर किसी को लाइक देने के लिए ओ लाइक मालूम नहीं है कैसा देना है तो मैं बता रहा हूँ लाइक देना है तो ओ राइट साइड कोना में जाओ ऊपर में थ्री डॉट है थ्री डॉट में क्लिक करो उसके बाद में लाइक का वो बटन आ जाएगा लाइक डाल दीजिए प्लीज सिजेन नार्जारि अफिसियेल खासि खथ्रा आदसा फंबाय खासि खथ्रा नामा खासि खथ्रायाव हाबो लोगो दंमोनलै फैलाव होननायमोन कन्टेक्ट नाम्बारानो गैलाना गामि नामा मामोनथाय खासि खथ्रा होनदोंमोन आरो आं थांखांबायबो खिन्थु ओइ जे माबा मोनसे बाजार दंमोनलै र' एसे हाग्राबारि नुयोलै बिसिनि साइडआव मिथिबाय ना सिजेन फंबाय सिजेन नार्जारि अफिसियेल जोंनाव ख्रिस्टमास सोलियालै आदा आदसा फंबाय माने मा होनो दुखु दामोन आरोना हिन्दु आरोना जोंनि बायदि आंबो हिन्दुसो फंबाय माने दै थेवब्लाबो माने जोङो बर' हिसाबै गासैखौबो बा मानसि हिसाबै जोङो गासिखौबो हेपि ख्रिस्टमास जासिनो गोनां जागोन नङा होमबा मानो होनबा गोदान बोसोर फैदों नालाय बिथांमोननि थाखाय ख्रिस्टमासआ सिजेन अफिसियेल लाइक होबाय आदा अके थेंक इउ फंबाय सिजेन फंबाय थेंक इउ जोबोद गोजोननाय थाबाय नों फंबायल' हरदों दासिमबो लाइकखौ कुनि আছে মোৰ এলবিত প্লিজ লাইক দিবা কমেণ্ট কৰিবা কথা পাতিম অলপ নিউ ইয়াৰৰ কাৰণে কেনেকা চলি আছে सोर दङ दे अन्नानै प्लिज कमेन्ट खालामहरदो दसे रायलायनि गोदान बोसोरनि आरो लाइक हर प्लिज अन्नानै जोंना सिजेन फंबाय हरबाय लाइक सिजेन फंबायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आंनिफ्राय सिजेन नार्जारि अफिसियेल बिग्राय बसुमतारी सरलपारा मा होनदों सरिय'ग्राफारखौ सिनायो ना बे गामिनि फंबाय आंथ' सिनाया सिनायनायालाय बेखौ हा आं सिनायाखै माने फंबायना चेनेला बेनोखाना सिजेन नार्जारि अफिसियेलानोखाना आंनियाव माबा दंना गैयाथाय र' नायनि आं फ्रेन्ड दंना गैया बोरै नायोथाय फंबाय बोरै नायोब्रा दे अननानै फोरोंहरलाय नोंजों आंजों लोगो दंना गैया दायो बेखौ एलबि होनाय फारसे मारै चेक खालामनो हायो रोङोबा अननानै खोन्थाहर दे सिजेन नार्जारि अफिसियेल आदा नोंनिखौबो साब खालाम चेनेलखौ आदानिखौबो साब खालाम चेनेलखौ माने बुजियासै फंबाय आदानिखौबो मा होनदों आदा आंनिखौबो साब खालाम चेनेलखौ आदसा नोंनि चेनेलखौ आरोना फंबाय नोंनि चेनेलाथ' अलरेडि आंनाव साब दङ खिन्थु बबे मोनसेयाव दङ चेनेल आंना मोननै नालाय मोनसे एनटिभि नयन ब्लग्स ओमफ्राय मोनसे नैबे एनटि ब्रह्म इउटुब चेनेल दा जिखुनु मोनसेयाव दङ आरोखि नोंनि चेनेला दै आं दा चेक खालामगोन दै फंबाय दुखु दामोन दे खालामगोन दे मोननैजोंबो खालामगोन सिन्था खालामनो नाङा दे आसा बिटिवा हेलौ नानि वेलकाम गोजोननाय थाबाय नानि आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय नानिया जोंना लोगो स्टार्ट जाबायलै आङो मैया गोसोखांखादों माने मा होनो जोंना वाटार साप्लाइआव नानिया साख्रि जाबाय मिस्थि जाहोनो बयखौबो मैया इनभाइट खालामदों बा वेलकाम खालामदोंना थांगासिनो दङ र' साख्रिखौ जाग्रोनो मोजाङै जेथिया माने एपइन्टमेन्ट लेटारा फैगोन अब्ला रेडि आरोना नानि आइ लाइक दोन आदा थेंक इउ आसा बिटिवाइ नों फैनाय लोगो लोगो लाइकआ फैखादों बेखायनो आं सिनायखादों खिन्थु रावबो हराखै नायगासिनोसो दङ अन्नानै प्लिज जायफोर सिरि सिरि नायनानै दङ लाइक खालामदो आरो कमेन्ट खालाम प्लिज रायलायनि मोजां गाज्रि दुखु दाहा मानसिया थांनानै थासान्दियाव जोङो नों आं बयजोंबो मोखांजों
सो नुलाया जानो हागौ जोङो नाथाय इन्जय खालामलायनांगौ इन्जय थांनानै थासान्दियाव इन्जयआनो मानसिनि जिउआव गोबां माने मानसिखौ थांनानै थासान्दियाव सहाय खालामो बा हेल्प खालामो हा जोङो टेनसनाव थायोबा जोंनि आयुआ सुंलाङोनो आरो जाय मानसिया अराय सम इन्जय थागोन बे मानसिया माने आराम बिनि साइस्थ' बायस्थ' मोजां थागोन आरोखि थिग बुंनो थाङोब्ला आं टेनसन लाया दै बारा बेखायनो नुवाखै आंखौ माबायदि पेटला लाबावसो आङो सिएन नार्जारि अफिसियेल आंनाथ' दं आं भिडिअखौ नायबाय थायो आदसा थेंकिउ फंबाय थेंकिउ नायबाय था बिदिनो सहाय खालामबाय था नोंनि आंनावबो दङ आंबो नायो दै आं माने नैबे एनटिभि माबा एनटिभि ब्रह्म इउटुब चेनेलजों नायाब्लाबो एनटिभि नयन ब्लगसो आं गोबां मानसिखौ नायो दे सापर्ट खालामो मानो होनबा आङो कमेन्ट हराब्लाबो भिडिअफोरखौ फुल नायना दोनो दे आङो माने बैखौ बांसिन खालामो आं बेखौ जास्ट आरो आं एलबिखौ दैलि होआ साननैजों बा सानथामजों बा सानसे बाद बिदि खालामनानै आं एलबिखौ होयो ओमफ्राय आङो बेखौ जास्ट भिडिअ आपल'डल' बांसिन खालामो आरोना बे चेनेलाव ओमफ्राय आं बै एनटिभि नयन ब्लगजों नायो आरो माखासे माबा दंबावो आंनाव बेजोंबो आं नायो आरोखि आसा बिटिवाइ लाइक होखा मा लाइक होखांनानैसो कमेन्ट हरो आं आदा आदसा थेंकिउ नानि लाइक होखांनानैसो कमेन्ट हरो जोबोद जोबोद गोजोन्थाव आतसेदा गडेप्पा आतसेबा गडेप्पा हेलौ आतसेबा गडेप्पा वेलकाम हाय बोला अपने ऊपर में है ना हाय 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 हेलो अच्छा अच्छेबा गुड मॉर्निंग आप कहाँ से है अच्छेबा एंड शुक्रिया है आपको मेरे तरफ से बहुत धन्यवाद क्या है आपको मेरा एलबी में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद मतलब इंग्लिश में क्या कहते हैं थैंक्स मेरा एलबी में आने के लिए थैंक यू आपको आप कहाँ से है सिजेन नार्जारि अफिसियेल आदा उनाव लोगो मोनगोन औ फंबाय उनाव लोगो मोनगोन दे माबाफोर खामानि दं नामा फंबाय आसा बिटिवाइ ओंखाम जाबाय नामा आदा आसा बिटिवाइ ओंखाम जानाय जाथ'वाखै माने संगासिनोसो नोमबाजैया आं एसे साइडआवसो दंहैयो लामायाव नै ओरैजाय हा बैथिंनो जोंनि रुमा आं दा माने एसे साइडआव फैनानै एलबि होदों नोंसोरजों रायलायनो थाखाय मानो होनबा बैयाव फुख्रियाव आं जिरायना एलबि होदोंमोन ना दाख्लै बे फुख्रियाव माने खामानि मावगासिनो दङ एसे डिस्टार्ब जादों आरो रुमाव बुहुद दावराव माने हा जोंना नोमबाजैया मा होनो हारसाफोर गानग्रा मेख्ला सादोरनि मास्टार नालाय माने रुमाव बुहुद दावराव जायो माने हिसाननि जि दानायनि आतसेदा गडेप्पा गुड मॉर्निंग हाँ हेलो हेलो गुड मॉर्निंग ये बताओ आप कहाँ से है आप कहाँ से हो और कैसे है मैं तो बढ़िया है मेरा ठीक ठाक चल रहा है अभी हैप्पी न्यू ईयर कैसे चल रहा है आप लोग का उधर में कौन सा जिले से है और कौन सा स्टेट से हाउ आर यू Acheda Godepa, how are you? I'm fine. And you are? Please, I don't know English, okay? Hindi. My language Hindi, Assamese, and Bodo. Sijen Narzari official. Nonga mani real लावसो लोगो होनदों आदा आदसा लोगो मोनगोन फंबाय आं नोंसिनि चिरां क'क्राझार थांबाय थाखायो आरो नै थांगोनानो साननैसोनि उनाव माने जानुवारि बायखां इरखां थांगोन एसे खामानि दङ गैयाब्लाबो 20 देससो थाहैनाय जागोन हा 20 बा 30 देससो आं माने बिथिं गिदिंबाय थानाय जागोन आरो ना थाहैनाय जागोन लोगो मोनगोन निस्सय आरो आं बे काजलगावआव गोबाव सम थाहैयो थांबाथाय जागोन फंबाय जागोन लोगो मोनगोन अच्छेदा गडेप्पा लाभ का वो दे दिया लेकिन इसे है ना थैंक यू डन ओके थैंक यू अच्छेदा गडेप्पा आप कहाँ से व्हाट आर यू फ्रॉम अच्छेदा गडेप्पा व्हाट आर यू फ्रॉम ओके अच्छेदा गडेप्पा ओके सिजेन नार्जारि अफिसियेल बरिया आदा औ थैंक यू फंबाय गोजोननाय थाबाय खोरोमदाव बसुमतारी हाय आदा दासो फैबाय आं फंबाय थैंक यू गोजोनबाय फै वेलकाम आंनि एलबियाव नोंसोर थाबाबो जोबोद इन्टारेस्ट नाङो नै नानि आसा बिटिवाइ मोनबो दङ
नोंसोर थाबा जोबोद गोजोननाय मोनो आरो जेबो नङा दे आंबो एल बि होनाया बारा गोबाव जायाखै जास्ट 15 मिनिटल'सो जादों फै सावरायनि दसे सम नङा होमबा गोदान बोसोर मोनफैलायबाय नै जोंना अलंबार फैयाखै आस्सा बिटिवाइ ओंखाम जागासिनो कमेन्ट लिरगासिनो आदसा नानि बाब्रे बा मेगना ओंखामाव थांदों ना ओमफ्राय खोमाया आंनि एल बि आव जास्ट मेगननि नोजोराबो थाइनै मेगन नालाय थाइसेया ओंखामाव थांगासिनो दं थाइसेया माने कमेन्टआव ना मानो होनब्ला कमेन्ट लिरनायावबो गोसो होदों गोजोननाय थाबाय नानि गावनि जानायखौ लानानैबाबो नों आंजों एल बि आव बिजि थानायनि थाखाय आसा बिटिवाइ मा होनखो हा ना थेंक इउ सिजेन नार्जारि अफिसियेल काजलगाव खाथियावनो जायो आदसा काजलगाव खाथियावनो जायोना फंबाय बे बाजाराव गोबां बेरायलै जों मिथिबाय फंबाय काजलगाव बाजारा सानदे बाजार जायोना रबिबार बाजाराव गिदिङो दे अननानै सोर कौन कौन नया आया है लाइक दीजिए प्लिज लाइक दीजिए सिजेन नार्जारि अफिसियेल लोगो मोनगोन फंबाय बे काजलगाव बाजाराव जों गोबां गिदिङोमोन आरो मथा मथि आङो थांनाय जागोन क'क्राझार चिराङाव गैयाबाबो मास मोनसेसो थाहैनाय जागोन जानुवारि बायनानै लोगो मोनगोन निस्सय लोगो मोनगोन लोगो मोनफैबानो जाबाय मोजां गाज्रि खबर लालायनो हागोन सावरायनो हागोन नङा होमबा खोरोमदाव बसुमतारि आदा मैयानि जाथायनि बागै लाबो मैयानि जाथायनि माने फंबाय मैयानि जाथाया मामोन फंबाय आं भिडिअखौनो नायनाय जायाखै आरो दिनै भिडिअखौनो बानायाखै आङो खोन्थाहरलाय देलाय मामोन लोगो मोनगोन आदा सिजेन नार्जारि आदसा लोगो मोनगोन फंबाय निस्सय लोगो मोनगोन दै लोगो मोनगोन आरो जायफोर आंजों कन्टेक्ट खालामनो सानो बे बिथांमोना थोंजोङै आंनाव एल बि आव कन्टेक्ट नाम्बार बिहरनो नाङा डिसक्रिपसनाव दंखायो जायफोर बिथांमोना आंजों मोजां गाज्रि खौरां लालायनो सानदोंबा सुबिदा उसुबिदानि थाखाय सावरायलायनो सानदों माबा मोनसे जोंनि चेनेलनि गेजेराव माबा मोनसे प्रब्लेम सोलिदों बेफोरखौ जोङो सावरायलायनो सानदों बेफोरनि सोमोन्दै निस्सय नोंथांमोना कमेन्ट सुलुग लानो सानदोंब्ला नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव हाबैबानो निस्सय मोनगोन आंनि कन्टेक्ट नाम्बार आरो माखासे जाहोननि थाखाय निउसफ्राव भिडिअ सोनो थाखाय नोंथांमोना सोआखै बा नोंथांमोना ब्लगिं चेनेलफ्रा नङा होमबा आंनियाथ' निउस एन्ड पलिटिकेल नालाय नोंथांमोना जिथु आंखौ खावलायनो सानदोंब्ला भिडिअआ रियेल जानो नांगोन रियेलजों लोगोसे प्रुफ नांगोन बेफोरखौ नोंथांमोना आंनि बै कन्टेक्ट नाम्बारनि गेजेरजों दैथायहरनो हागोन जिथिनारि नार्जारि हाय आदा लाइकल' होनो फैबाय आं मा होनदों गिर्जायाव थांनो ओंखारबाय आं आदा अके थेंक इउ जिथिनारि नानि जोबोद गोजोननाय थाबाय लाइकल' होनो थाखाय फैदों नङा होमबा गिर्जायाव थांनांगोन मानो होनबा नोंस्रा ख्रिस्टमास सोलिगासिनो दं आरो नानि नोंनिसिम जोबोद साबायखर मानो होनबा नोङो गिर्जायाव थांनो ओंखारनाय टाइमखौ दसेब्लाबो दोन्थ'नानै आंनि एलबि नुजाफैनायनि थाखाय एन्ड हेपि ख्रिस्टमास नङा होमबा जिथिनारि नानि हेपि ख्रिस्टमास आसा बिटिवाइ लावथियाव लोगो मोनगोन नामा सिजेन मा लावथियाव ना मा होनखोब्रा लावथियाव लोगो मोनगोन नामा सिजेन होनदों खोमा आदसा सिजेन फंबाय नोंखौ आसा बिटिवाइया माबा लोगो मोनगोन नामा होनना सोंहरदों आरो सोरबाफोर लोगो गैलाया नामा लोगो जालायनो नामा लोगो जालायनोबा नांगौबा रिकुवेस्ट खालामहर कमेन्ट हरगोन आङो जेबो नङा दे एस एम डि ब्लग चेनेल हाय हेलौ आदा बा डेन्जार नुखाव आदा आदसा एस एम बिटिवाइ गोजोननाय थाबाय वेलकाम आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय ना जोबोद साबायखर फंबाय मोजां नुदों नङा होमबा ना डेन्जार नुदों ना दे गोजोननाय थाबाय फंबाय माबोरै दं फंबाय खबर सबर आरो फंबायमोनहा ख्रिस्टमास मानियो ना मानिया आं बायदि हिन्दु समाजनि मानसि नामा आरो मानियाब्लाबो जेबो नङा दे आंबो हिन्दुसो थेवब्लाबो जोङो बयबो बर' फिसा हिसाबै जोङो मानसि जानानै जों बर'आनो जा गुबुन जाथियानो जा नङा होमबा जोङो खृष्टानफोरनि थाखाय ख्रिस्टमास फैदों नालाय हेपि ख्रिस्टमासखौ जों जासिलायनांगोन नङा होमबा बिनि थाखाय फंबायमोननो साबायखर जासिहरबाय नङा होमबा सिजेन नार्जारि अफिसियेल आदा अफिसियेल भिडिअ लाबोदो आदसा सिजेन नार्जारि ना अफिसियेल भिडिअ जागोन फंबाय जागोन दे नोंसोरनि थुलुंगा नोंसोरनि थुलुंगाजोंनो आं अराय सम गोजौ फारसे आगान बारायलांनो हायो आं बेखौनो आसा खालामहरबाय
SMD ब्लग चेनेल हाय हेलौ गुड मर्निं आदा औ फंबाय गुड मर्निं दे अननानै प्लिज जायफोर लाइक हराखै लाइक हरदो अननानै प्लिज खोरोमदाव बसुमतारी मैयानि आइथिं बुफाय जानायनि बागै भिडिअ लाबो आदसा सोर आइथिं बुफाय जादों खोरोमदाव बसुमतारी बबे जायगायाव आइथिं बुफाय जालायलायनाय जाखो आरो सोर बुफायखो बाबा मानि थाखाय अना खाना मानसिखौलाय मानो आइथिं बुफायबायनांगौ जाखो जिब जुनार बायदिसो मोनबाय नामा दानि जुगनि मानसिफोरा मानसिनि जिउखौ बेसेन गैयि बायदि एथ'ग्राब मानो बेफोरबायदि खालामनो सानखो जितिनारि अके आदा हेपि ख्रिस्टमास थेंक इउ नानि हेपि ख्रिस्टमास सिजेन नार्जारि अफिसियेल ओं लावथियाव लोगो मोनगोन वान साइड टेरिगाव ना मा होनखो फंबाय माने आसा बिटिवाइखौ बुंहरदों आरो ना आसा बिटिवाइ हाग्रामा दाल हाग्रामा दालाङाव फै सिजेन ना सिजेन फंबाय हाग्रामा दालाङाव लेंहरदों नोंखौ आसाम बिटिआइनो माबाया नानिया लोगो हमहैदो ख्रिस्टमासनि गोदान बोसोरनि ना ब्लगफोर मोनसे बानायदो आरामनो खोरोमदाव बसुमतारी मैया चिरांनि दाब्ला नार्जारिखौ फरेस्टनि मानसिफोरा बन लायनायाव आइथिं दानख्लाबनाय जाथायखौ नायाखै नामा दा फंबाय आं भिडिअआवनो हाबाखैमोन नायनाय जायाखै हा आं नायगोन आरो बबे चेनेलावबा होदों बेबा बबे चेनेलाव होदों आं माने नैबे चेनेलजों बारा भिडिअ नाया नालाय आं बै मोनसेजोंसो नायो एनटिभि नयन ब्लग्स बेजों नायो बेखायनो आं संहैनो हाथ'वाखै नायगोन निस्सय आरो दङबा लिंकखौ हरना दोन आं दायो थोंजोङै नायहैगोन सिजेन नार्जारि अफिसियेल आं थाङा बेयाव आसा बिटिवाइ सिजेन नार्जारि फंबाया हाग्रामा ब्रिजाव थाङानो मिथिबायना बहा लोगो हमलायो बे नोंसिनि खोथा जेरै SMD ब्लग चेनेल मोजां आदा आंहाबो हेपि ख्रिस्टमास आं हिन्दुसो थेंक इउ फंबाय हेपि ख्रिस्टमासथ' आरो जों हिन्दुआनो जाथों नङा होमबा होमबाबो हेपि ख्रिस्टमासखौ जोङो बिथांमोननि थाखाय जासिहरनो गोनां नङा होमबा दे हेपि ख्रिस्टमास आसा बिटिआइ अके सिजेन अके सिजेन फंबाय लोगो हमलायनो हासिगोन दाबा लोगो हमलायो आरोना खोथा हरबाय जोंना आसा बिटिआइ नानिया सिजेन नार्जारि अफिसियेल आं मोसानाय भिडिअखौ बांसिन नायो आदा आदसा नों मोसानाय भिडिअफोरखौ बांसिन नायो आरोना फंबाय दे जेबो नङा दे जेबो नङा अब्ला मोसानाय मानाय एनटिभि नयन ब्लग्सखौ आं माने ओरैबायदिनि थाखाय खुलिदों जाय हक माने जायफोरा कमेडि नायनानै मोजां मोनो कमेडि हमनानै ला एन्टारटेनमेन्ट बेफोरबायदिनि बा ब्लगिं बेफोरखौ नुनो मोनगोन आरो ना आंनि बै चेनेल मोनसेयाव जास्ट माने आं दा सर्ट भिडिअल' आगारना दोन्थ'दों माने टाइम मोनाखै बे भिडिअखौ माबा खालामनो थाखाय नैबे मोनसेयावनो नांथाबनानै थानो गोनां जायो आरो मबाइलाबो गंनै गंथाम गैया नालाय आरो बै आसा बिटिवाइ एनटिभि नयन ब्लग्सखौ आङो माने इयुनाव नैबेखौ आं सालायबाय थागोन खिन्थु बैखौ आङो आंनि फिसानि थाखायसो खालामनानै दोननाय जादों थेवब्लाबो आं लासै लासै फोजोलांगोन जेब्ला फिसाजोखौ आं खालमाजिफोरनिफ्राय लाबोनो हासिगौ आंनि नैयाव अब्ला आङो बे समाव माने फिसाजोखौ सालायनो होनो हागौ आरोना बै एनटिभि नयन ब्लग्सखौहाय अब्ला नोंथांमोना बे समाव आंनि फिसाजोखौ नायनो थाखाय रेडि जानानै थाबाय नङा होमबा आसा खालामो नोंथांमोना आंनि फिसाजोखौ दासिमबो नुवाखै नुहैगोन निस्सय नोंथांमोना सानसे समाव आं दाबसेयाव फरायहोयो फोरोंहोयो माने फरायनाया मोजां गथ'आ बेखायनो आङो माने गुबुन जायगायाव फरायनो दोनदों दा नै आंजों फिसाला सासे दङ बिसोर गोबां दुस्थु आरो दानो फरायबाबो दानो बावगारलांफिनो खर'आनो माबायदिथाय इयुनाव माबोरै जालांगोन बेखौ आं दा सानस'नो हाया आंहा सानै गथ' दङ बिसोरनि थाखायनो आं माने सिं गोरबोआव माने सिन्था दंब्लाबो माने फेमिलि बागै बा गासै आंनि बे चेनेलनि फेमिलिफोरजों आङो टेनसनखौ देखाया आरोना मानो होनबा जोङो टेनसन जानानै थायोब्ला जों मानसिया थाबनो सेहेरा साइस्थ' गाज्रि जालाङो आरो टेनसन जानानै मा मोननो नङा होमबा सोर जोंनि टेनसनाव आय होनफागोन नङा होमबा बेखायनो जोङो गाव गावनि टेनसनखौ एसे सेभ खालामना दोनबानो जाबाय नङा होमबा जायफोरा हेफाजाब होग्रा बेफोर होखायो निस्सय नङा होमबा सिजेन नार्जारि अफिसियेल आसा फै लावथियावनो आदसा लावथि होननाय जायगा दंना नोंसिना ओमफ्राय लावथि होननाय गामिबो दंखोमालै नोंसिनिथिंना आं खोनादोंमोनलै गोदो माने गोदाव सोराव गुवाहाटियाव माखासे बर' सिख्लाफ्रा फैनानै खामानि नागिरलाबायदोंमोन आंनाव सोंलाबायदोंमोन आदा बेयाव बहाबा खामानि मोनगोन नामा होननानै अब्ला बे समाव आङो नानिमोन नोंसोर बबे जायगानि क'क्राझार मा जायगानि होनना बुंदों बिसोर अबेबा नाराबारि खाथि जायो लावथि बेफोरबायदि गामिनि खोथा बुंदों आरोखि
दे जेबो नङा। खोरोमदाव बसुमतारी बड'लेण्ड रादाबावनो होदों आरो एनिथिं एमजे आदायाबो होदों। आदसा जागोन दे आं दा एनिथिं एमजिनि माबायावहाय हाबनानै नायगोन आरो बड'लेण्ड रादाबा दङ आंनाव बै एनटिभि नयन ब्लग्सआव साबजानानै दङ आं दा नायगोन। आं माने बेयाव हाबैथ'नाय जायाखै। आसा बिटिअ हा होनदों थेंक इउ माने सिजेन फंबायखौ मिनिहरदों खोमा आरो ना आंखौ मिनिहरदों। एस एम डि ब्लग चेनेल आहाम मा हाम जाखो फंबाय? आहाम मोनहरबाय आरोना सिजेन नार्जारि अफिसियेल आंनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन आं। अके जागोन दे फंबाय डिसक्रिपसनाव होगोन। भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन ना मेन नोंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होगोन? चेनेलनि डिसक्रिपसनाव होयोब्ला साबसिन जायो। मानो होनबा चेनेलनि डिसक्रिपसनाव थोंजोङै नागिरबा मोनो नङा होमबा? भिडिअ डिसक्रिपसनावबा एसे नागिरनो उसुबिदा जायो। नोंबा बबे मोनसे भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन नङा होमबा? बेयाव आरो सिजेन नार्जारि अफिसियेल आंबो मोसाखायो नालाय आदा। आदसा दे फंबाय गोजोननाय थाबाय। मोसायो आरो ना मोसानो मोजां मोनो आरो मोसानो रोङो बेखायनो फंबाया मोसानाय माबाखौ मोजां मोनो नङाबा? खिन्थु आं हुदायालाय फंबाय मोसानो गोदोनिफ्रायनो मोसानाय हुदा गैया मिथिबायना। गोदो बिदिनो मोनसे जोंनि एरियायाव मोनसे प्रग्राम जादोंमोन बेयाव मोसानो होननानै स्टेजाव गाखोहैबाय लाजिनानै स्टेजनिफ्राय बारनानै ब्लद फैबाय आं। रोङा आङो उदायथारा। सिजेन नार्जारि अफिसियेल मा क्लासाव फरायो नानि मोनहा? जोंना नानिया ना फिसाजोआ क्लास 7आव दै फिसाजोआ क्लास 7आव एबार एगजामा मोजां जायोबा 8आव थांगोन आरो फिसालाया क्लास 2 गामियाव क्लास 3 जाबायमोन। आं बेयाव लाबोना एसामिस मिडियामाव सोबाय नालाय दा माने 1 क्लास बेक खालामनानै सोफिननाय जादों नालाय बेखायनो माने क्लास 2 मोनबाय आरो माने आं क्लास 1आव सोफैफिनदों। बेखायनो दा माने मानसिखौ नायबा एसे गिदिर नुसै खिन्थु बैसोआबो जाया नङा जासाबबाय 8 इयार्स जाहैबाय फिसालाया आरो फिसाजोआ 11 इयार्स जाबाय। सिजेन नार्जारि अफिसियेल लावहाटिसो ना फंबाय? आदसा लावथि नङा होमबा ना लावहाटि दे अननानै 7 जोन सुबुङा आंनि एलबि आव बाहागो लागासिनो दङ बा नायगासिनो दङ अननानै प्लिज 7आ लाइक दोन खालाम प्लिज 5ल' लाइक फैनानै दङ अननानै प्लिज। आसा बिटिअ ओंखाम जाग्रोनो दे आदा। औ दे नानि जाग्रो जाना लाग्रो। मा ओंख्रि संदोंबा नानि? मा ओंख्रि? आसा बिटिअ हा होनदों मिनिहरबाय आरो। सिजेन नार्जारि अफिसियेल आसा आंनि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव नायहै। आदसा फंबाया निस्सय डिसक्रिपसनाव नाम्बार होना दोनखादों आरो ना। आसा नानिखौ खावलायहरदों जोंना सिजेन नार्जारि फंबाया डिसक्रिपसनाव नायनो थाखाय। सिजेन नार्जारि अफिसियेल चेनेलनियाव चेनेलनियाव मोजां जायो फंबाय हा चेनेलनि डिसक्रिपसनाव। सिजेन नार्जारि अफिसियेल देनां साइड दान्साराव नांगौबा आदा। आदसा साइड दान्साराव ना फंबाय जागोन दे बै मोनसे चेनेलखौ फोजौना लाबोग्रोनि साइड दान्साराव बाहागो लानो थाखाय खावलायहरजागोन फंबायखौ। जै आं खावलायबाथाय फैखाबानो जाबाय फंबाय ना। गोजोननाय थाबाय फंबाय दानो वारनिं हरना दोनखानायनि थाखाय। स्टिच हाय हेलो स्टिच फान वेलकाम एंड शुक्रिया मेरा एलबी में आने के लिए। आप कहाँ से हो और कैसे है आपका हाल चाल? क्या खबर है? ठीक ठाक है कि नहीं? प्लीज कमेंट करो और नया आया है तो लाइक कीजिए प्लीज। लाइक करो कमेंट प्लीज कमेंट करो गाइस प्लीज बात करो कमेंट करिबा प्लीज। সকলে যোনে যোনে मोर एलबित আহিছে कमेंट करक। जस्ट 1 हॉर्स हाँ 1 घंटा सिर्फ 1 घंटा के लिए आया है मैं। अभी 29 मिनट्स रनिंग हो रहा है। 1 घंटा देगा मैं एलबी। सिजेन नार्जारि अफिसियेल आदा आदसा जागोन फंबाय नोंनि 10टाखौ आं दा चेक खालामगोन दै। 10टाखौ चेक खालामनानै आङो सेभ खालामना दोनगोन माब्लाबा गोनांथि जायोब्ला हेलौ होननो हानाय बायदि नङा होमबा फंबाय? नांगौ जायो जोंनो नङा होमबा? नांलायगौ। खोरोमदाव बसुमतारी ओंखाम जाबायना जायाखै आदा? खोरोमदाव बसुमतारी ओंखाम जाथ'वाखै आङो हा नोमबाजैया संगासिनो दङ। नोंसोर जाबायना जायाखै सिजेन आरो डिउटि गैया नामा?
खोरोमदाव बसुमतारी डिउटि दंना गैया नोंहा सिजेन नार्जारि अफिसियेल दाखालि बर'नि थैनि मिउजिक भिडिअ'आव लेंहरदोंमोन नाथाय सोलाबासै आं आदसा बर'नि थैयाव ना बर'नि थै भिडिअ' खालामदोंमोन आरो ना फंबाय बेयाव नोंखौ लिंहरदोंमोन आरोखि बाहागो लानो ना माबा मोनसे फाटफ्राव लानो थाखाय टाइम दिरुननो हादिया अब्ला ना फंबाय दुखुनांथाव बाथ्रालै टाइम दिरुननानै जेने थेने बाहागो लाहैनो हानाय मोनबा फेमास जागौमोन नङा होमबा पेनेरो पेलिस नाताल हेलो पेनेरो वेलकम मेरा एलबी में और स्वागतम बहुत बहुत शुक्रिया आपको मेरा एलबी में आने के लिए प्लीज आया तो एक लाइक तो बन के चले जाओ यार प्लीज एक लाइक तो दीजिए और शुक्रिया है आप लोग का उधर क्रिसमस चल रहा है कि नहीं प्लीज बताओ और आप कहाँ से है प्लीज बडो चैनल थैंक्स बडो चैनल माब्रै डाइरेक्ट थेंक्स बुंफैगौ फंबाय बड' या एसामिस प्लिज कमेन्ट बड'आनो जाखागोन बड' चेनेल लादों जेला ना चेनेल नामानो बड' चेनेलखा थेंक्स माब्रैहाय डाइरेक्ट थेंक्स जाफैगौ फंबाय फैदोंबा दे गोदानै फैदोंबा लाइक हरदो अननानै आरो कमेन्ट खालाम दै फंबाय अननानै प्लिज कमेन्ट खालाम सिजेन नार्जारि अफिसियेल साइड डान्स साराव आदा आदसा साइड डान्साराव लिंहरदोंमोन होमबा बाहागो लाहैनो हादिया आरो ना फंबाय माबाफोर प्रब्लेम जादों खोमा ना टाइम बेस्थ' बा बहाबा माबा मोनसे प्रग्रामफोर दङ खोमा दङमोनदां बेखायनो फंबाया बाहागो लाहैनो हादिया बाहागो लाहैनो हानाया मोजां जागौमोन फंबाया डान्सारफोर लादोंमोन खोमा ना सिगां ना दाबो सोलोंगासिनो दङ खोरोमदाव बसुमतारी दग' होनबाबो जोंना न'आव मावनाय बायदिसो आदसा दङ थारमाने डिउटिया दङ आरो ना थेवब्लाबो माने न'फ्राव जेरै मावो गोसो बायदि बेबायदि आरो ना डिउटिया आदसा नानो आदार होनाय होनदों नामा ना आदार होनाया माने फुङाव सानसुआव बेलासियाव ना मोना खनथाम होनांगौ ना दिनाव दे मोजां पेनियर पिलिस नाताल भइस इ टदा मा होनदों फेमिलि नामा फेमिलि नाताल भइस इ टदा फेमिलि todo mundo Finiro, what is the language? I do not understand. Please, do you Hindi understand? Please like done. Season Najari official आं फैफिनगोन आदा नाम्बारखौ डिसक्रिपसनाव दोनना फैग्रोनि दे फंबाय दे दोनै थां दे मोजां जायो मानो होनबा सोरनिबा माने सुबिदा उसुबिदा सुजुग सुबिदानि थाखाय माब्लाबाबो कन्टेक्ट खालामो नालाय बेखायनो माने दोनना लानाया मोजां जाहाथे नांगौ जायोब्ला थोंजोङै मोननाय बायदि ना फंबाय दे दोनै दे खोरोमदाव बसुमतारी आं दिनाव खनथाम आदसा दिनाव खनथाम होयो होननाय खोनाखादों आङो ना सिजेन नार्जारि अफिसियेल हारसिंनो सोलोंना रोंनायसो आदा आदसा दे जोबोद मोजां फंबाय हारसिंनो सोलोंनानै रोंनाय आरो ना जोबोद गोसो होनानै अब्लाथ' नोङो माने सोलोंनो गोनां जादों खस्थ' खालामनो गोनां जादों नङा होमबा गुबुनखौ फल' खालाम सोलोंनो गोनां जादोंना दे जौगालांनो हागोन फंबाय सानसे समाव नोंनि बे सिमाङा सानसे समाव जाफुंगोन दे मिजिं लानानै हान्थिदों जेला जाहैखागोन निस्सय हेलो फ्रेंड्स कौन है नया है तो प्लीज कमेंट करो और लाइक करो प्लीज কোনে নতুনকে আহিছে মোৰ এলবিত প্লিজ লাইক কৰি দিবা এণ্ড কমেণ্ট কৰক পেনৰ कॉन्टेजेम मिनेस जेरेल्स ब्राजील आप क्या बोल रहे हैं मुझे समझ भी नहीं आया यार ये कौन सा लैंग्वेज है
but I do not English. Okay, my language Hindi, Assamese, and Bodo. ये three language. मतलब अंडरस्टैंड मुझे ये तीनों लैंग्वेज मेरे को मालूम है और थोड़ा मोड़ा तमिल आता है तमिल आपका कौन सा कंट्री है फाइनल कंट्री का नेम क्या है प्लीज बताओ कमेंट करो और प्लीज लाइक डन and sub me please my channel comment please মনে থাকেন 1 ঘন্টা 40 মিনিট 35 মিনিট হচ্ছে এংরা মনে মনে বই থাক hello guys please come comment karo please comment kalamdo de onane logohor season nursery officer harsing solang ada painoro contames mines gerels Brazil acha you are from Brazil painoro you are from Brazil yeah and no please comment painoro TS honey pox TX honey pox hello TX honey pox वेलकम माय एलबी एंड बहुत बहुत शुक्रिया आपको मेरा एलबी में आने के लिए थैंक यू मेरे तरफ से आपको थैंक्स हाँ टू आई विल फाइंड यू your YouTube channel keep calling your phone and you won't answer I need my 40s for my service yesterday and you said you was sending it on cash app so what's up but I don't know English TS honey fox I don't know English huh my language हिंदी एसामिस एंड बोडो अगर आपको हिंदी मालूम है तो हिंदी से कमेंट कर सकते हो प्लीज और प्लीज लाइक डन TS honey fox I need my money but I do not understand English please हिंदी कमेंट सीजन नार्जारी अफिसियेल दोनना फैबाय आं आदा आच्छा थैंक यू फंबाय थैंक यू गोजोननाय थाबाय बिदिनो दोननानला मालाबाफोर सोरबाफोर माने माबा मोनसे प्रब्लेमाव गोग्लैबायबा नोंनि चेनेलनि नामखौ बा नोंनि नामखौ थाबनो गोसोखाङोब्ला नोंनाव जाहाथे थाबनो फन कन्टेक्टफोर खालामनो हानाय बायदि नङा होमबा पाइनरो भिपा गान्धी यू आर फ्रम अच्छा थैंक यू but Painoro do you Hindi understand yeah no please comment my from Assam Painoro my from Assam and TS money fox my from Assam okay हेलो गाइस कौन है प्लीज कमेंट करो अभी 2 आदमी है सीजन नार्जारी अफिसियेल आंबो दा नोंनिखौ लागोन आदा औ दे लानो हागोन फंबाय माब्लाबाफोर गुवाहाटीयाव फैयोबा माबा मोनसे उसुबिदा जायोबा कन्टेक्ट खालामनो हागोन दे जेबो नङा दे आसा बिटिवाय नानि खारलांबाय नामा पाइनरो भिपा इंडिया अच्छा आपका भी मतलब आपका भी कंट्री इंडिया है तो आपको हिंदी मालूम होगा शायद प्लीज अगर हिंदी मालूम है तो हिंदी से कमेंट करो प्लीज क्योंकि मुझे इतना मालूम नहीं है इंग्लिश इतना मतलब
मालूम नहीं, बिल्कुल भी मालूम नहीं मुझे इंग्लिश। आसा बिटिवाय खारबाय नामा नानि दंना गैला? दङब्ला प्लिज कमेन्ट खालामहरदो सिरि सिरि खोनासंबाय दंबा। कौन सा ऐसा शिलं ना जोराबाद? जोराबाद दे दे। माल पियेंगे है ना? ना थांसै दे थांदो थांदो। औ लोगोफोर दे अननानै कमेन्ट खालामहरदो जास्ट आरो मा होनो 20 मिनिट्सखौ हेल्प खालामहरबावदो नोंथांमोना अननानै। खोरोमदाव बाबु खारबाय नामा? सिजेन नार्जारि अफिसियेल दाबो गैया आदा 1K जादों। अ सिजेन नार्जारि फंबाय नोंनि माबाया साबफोरा 1K फैबाय आरो ना 1K जाबाय। जागोन दे लासै लासै जाबोगोन कन्टेन्टफोरखौ मोजां लाबो नोंनि नोंथ' कन्टेन्टनि सायाव बारा माबा खालामा खोमा ना ब्लग बानाय ना बानाया सिजेन फंबाय? ब्लग बानायबा कन्टेन्टखौ मोजांसो आरो डिसक्रिपसन टाइटेलफोरखौ मोजाङै माबा खालाम आरो थाम्बनेल हा थाम्बनेला जोबोद मोजां जानांगोन मानो होनबा थाम्बनेलनि सायाव गोबां मानसिया फल' खालामो बा नोंनि माबाखौहाय चेनेलखौ क्लिक खालामनानै नायगोन बेयावनो नोंहा भिउस फैगोन आरो साबफोर फैगोन कन्टेन्टआ मोजां जानांगोन मिथियोना? आंनाबो दा साननैसो एसे डाउन जागासिनो दङ भिउआर्सफ्रा माने कन्टेन्टआ एसे गरबर सोलिगासिनो दं आंना माने टाइपिकेलाव एसे रं जागासिनो दङ माबा मोनसे गोरोन्थि जागासिनो दं खोमा। आं बेखौ सोंहरनो थाखायनो ओरै अफिसारनाव आरो एनिथिं एमजे बिथांनाव आरो मा होनो देरहासार इस्लारिनाव बिराजामोननाव कन्टेक्ट खालामना दंमोन बिसोर दा माने बिथांमोना ख्रिस्टमास सोलिदों नालाय ख्रिस्टमासाव बेस्थ' जाना दङ बेखायनो रिप्लाय हरनो हायाखै। सिजेन नार्जारि अफिसियेल आदाया फैसा मोनबायना आदा इउटुबनिफ्राय? फैसाखौथ' फंबाय इउटुब चेनेलनिफ्राय आङो मानिया आर्निं जाबाय जानाया दै आं एकाउन्ट एड खालामथ'वाखै आं लासैनो खालामगोन माने आर्निं जागासिनो दङ माने देखायो नालाय आर्निं जाबानो गासिबो ग्रिन फैजोब्बाय मानिनि माबाया आर्निं जानायफ्रा ग्रिन देखायजोब्बाय आरो अलरेडि मानि आर्निं जाखाबाय माने मानिखौबो देखायखायो बबे मोनसे भिडिअ बेसेबां आर्निं जागासिनो दङ बेखौ देखायो आरो दैलिक माने आर्निं जागासिनो आरो बारायबोगासिनो दं माने आं चेक खालामगासिनो दङ नायगासिनो दङ। सिजेन नार्जारि अफिसियेल अ मोजां आदा कंग्रेसुलेसन अ थेंक इउ फंबाय कंग्रेसुलेसन जासिनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। निस्सय जागोन नों फंबाय नोंना वाच टाइमा बेसेबां जाखो? साबाथ' 1K जाबायना 1000 साब फैबाय नङा होमबा? दा वाच टाइमा बेसेबांसो जाखो? वाट्सआ 4000 जानांगोन 4000 वाच टाइम जाबानो नोंनाव डाइरेक्ट एप्लाइ फैखागोन एप्लाइ नाव हा वाइटि स्टुडिअ चेक खालामबाबो मोनगोन थोंजोङै आरो डाइरेक्ट नोङो क्रमाव थांनानै वाइटि स्टुडिअ हाबनानै चेक खालामहैबाबो मोनगोन बेयाव एसे सानै हयै बे समाव एसे सानै हयै माने एप्लाइ खालामबानो जाबाय। एप्लाइ खालामनाय लोगो लोगो नोंनाव बबे मोनसे जिमेल आइडियाव नोंनि चेनेला दङ बबे जिमेलखौ सोगोन बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंनाव माने एड्रेस बिजोबगोन एड्रेसखौ सेलेक्ट खालामना होबानो जाबाय नोंनि एड्रेसफोरखौ माने टाइपिं खालामना हो आरो जि समाव नोंनाव गुगोल एडसेन्स फैगोन गुगोल फिन नोङो सोनो गोनां जागोन बे समाव मा होनो नोंनाव गुगोल एडसेन्स फिनाव माने जाहाथे एड्रेसखौ मोजाङै लिरना होखा मानो होनबा बै एड्रेसाव जाहाथे नोंनाव आरो नोंनि कारेक्ट पिन कड नाम्बारखौ हो बे एड्रेसाव बे पिन कडाव नोंनि गुगोल एडसेन्स पिना मोनफैनाय बायदि आरो लोगोसे नोंनि कन्टेक्ट नाम्बार जिखुनु नोंनि सोलिबाय थानाय मोनसे गुगोल एडसेन्सआव कन्टेक्ट नाम्बारखौ सेभ खालामना होखाबानो जाबाय एप्लाइ समाव अब्लानो जाहाथे पियनफ्रा नोंनि न'खौ नागिरना मोनाब्ला थोंजोङै नोंनाव कन्टेक्ट खालामनानै नोंनाव बिदि बिदि फैदों होननानै खबर हरनो हानाय बायदि आरो ना कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै लाखाबानो जाबाय जायफोर दिनै बे आंनि एलबिआव नुजाफैदों बा खोनासंदों बे बिथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो कन्टेक्ट नाम्बारखौ होनो दाबावथार मालाबाबो आरो एड्रेसफोरखौ मोजाङै सोबानो जाबाय कारेक्ट एड्रेस अब्लासो नोंनाव बै गुगोल फिना मोनफैगोन आरो जेब्ला गुगोल फिन मोनफैयो अब्ला नोंनाव डकुमेन्टस आपलड खालामनांगोन फ्रन्ट साइड बेक साइड हा आरो फट'आ क्लियार जानो नांगोन नङाबा एक्सेप्ट खालामनाय नङा मिथिबायना? सिजेन नार्जारि अफिसियेल गुगोल एडसेन्सना बेसे वाच टाइम जों फैयो आदा गुगोल एडसेन्सआ वाच टाइम फैनायजों खोथा गैया फंबाय नोङो 4000 वाच टाइम आरो 1000 नोंनि साब जाब्लानो नोंनाव गुगोल एडसेन्सनि थाखाय एप्लाइ फैगोन एप्लाइखौ खालामबानो जाबाय ओमफ्राय गुगोल एडसेन्सआ माने वाच टाइम जाखांनायनि उनाव नोङो एप्लाइ खालामबानो हमना ला 10 देस 12 देस बा 15 देस बेफोरनि गेजेराव नोंनाव गुगोल फिन मोनफैगोन आंना दा मोनफैथ'वाखै मोनफैसिगोन फैगौ सप्ताहालागै
दा माने सप्तासेया जाहां जाहां जाबाय साननैसो नांबावगोन आरोना आं मा बाराव खालामोमोन आं दिन थारिखखौ बावबाय जास्ट सप्तासे जाबाय हमना लादो दा माने आं सप्तासेखौनो दोनबावदो आरो बिनि गेजेराव मोनफैसिगोन। खोरोमदाव बसुमतारी आदा दाखालि अमर सिं सारा दिपेन बर'नि मोनसे प्रेस मिट होनायनि सायाव गहपुरनि सोरबा सासे सुबुङा उल्था प्रेस मिट होफिनदों। बि मानसिया सोर आं सिनायाखै। गहपुरनि ना आं नायाखैलै फंबाय मानो होनबा एसे मा होनो पलिटिकेलनि सायाव भिडिअखौ आं लाबोदोंबाबो आं एथ'ग्राब माने बै माबाखौ नागिराखै माने बाथ्रा दानथेलायबाय थानायखौ मानो होनबा बाथ्रा दानथेलायनाय थानायखौ माबायोबा बांसिन माने वान साइड जानाय बुंबाय थायो मानसिफ्रा गोबां मानसिया वान साइड जागासिनो दङ होननानै कमेन्ट खालामगासिनो दङ मागासिनो दं ओंखायनो आं गेजेरनि जानो थाखाय माब्रैबा गेजेरनि जानो हागोन बे सिन्थाखौ खालामगासिनो आं गेजेरनि जानानै आं कन्टेन्टखौ लाबोनो सानगासिनो दं मानो होनबा वान साइड जायोबा नोंगौ निस्सय एसे गाज्रि जायो जोंहा बबेबा साइडआ बा बबेबा दोलोआ नोजोर होयो बे थिगानो नाथाय सैथोजों जोङो थांनायखौ रावबो नोजोर होबाबो जोंखौ हमथानो हाया आरो रावबो जोंखौ दबथायना दोननो हाया दिनै आंखौ माबा मोनसे खालामगोन एटेक खालामगोन बे सियर गाबोन समफोर आंखौ एटेक खालामना दोननो हागौ नाथाय आंनि उनावथ' सोरबाया ओंखारगोन ना निस्सय सोरबा गोदान फैगोन ना नङा होमबा सैथोखौ रावबो सिखोनानै दोननो हाया बा हमथानानै दोननो हाया जाय हक बै समाव दा पलिटिकेलनि खोथा ओंखारबोयो हाग्रामाया मोजां मावदोंमोन ना गाज्रि मावदोंमोन जों बेखौ बुंनो थाङा निस्सय जेन'बा दा हाग्रामाया जेननायनि खाथाराव जोङो सानहरबाय जेनेबा हाग्रामाया गाज्रि मावदोंमोन दै हाग्रामाया गाज्रि मावनायखाय दिनै जेननानै थानो गोनां जादों बिथाङा दिनै प्रमद बर'आ देरहाबोदों प्रमदखौ मोजां मोननानै गोबां रायजोआ देरहाहोदों मोजां खामानि मावलांथों हारिनि थाखाय अरायसम गोजोन थासारिखौ लाबोथों बा गासैबो समादानफोरखौ बर'नि जेंनाफोरखौ फोजोबथों होननानै लाबोदों नाथाय दिनै 3 इयार्स जालांबाय 3 बोसोर जाबाय मोनसेबो जेंनाखौ जों जोबनाय नुहुराखै बा गासै रायजोआ जोबनाय नुहुराखै जानो हागौ बेखायनो दिनै प्रमद बिथांखौबो नाङा माया होननानै गोबां मानसिया कन्टेन्ट लाबोफिनगासिनो दङ आरो बिनि सायाव भिडिअ लाबोफिनगासिनो दङ थिग बिदिनो जोङो मा जोंबो बिनि सोमोन्दैनो भिडिअखौ होगासिनो दङ जाहाथे प्रमदआ जोङो बेखौ बुङा जे प्रमदआ गाज्रि मानसि बा प्रमदआ गोलैनानै थाबाय थाथों प्रमदखौ जोंनो नाङा होननानै जों बुंनो हाया मानो होनबा जोंनो बयखौबो नांगौ मालाबा गाज्रि मानसिखौबो जोंनो नांगौ जायो बेखायनो जाहाथे प्रमदआ हारिनि थाखाय बा इयुननि थाखाय इयुन जेनेरेसननि थाखाय उन्दै उन्दै गथ'फोर दा सोलोंफुबाय थानाय गथ'फोरखौ जाहाथे मोजां लामासिम दैथायहरनो हायो डक्टर इन्जिनियार अफिसार प्रिन्सिपाल बायदिसिना खालामनो हायो बेबायदिनि थाखायसो जोङो माने अराय सम माने प्रमदनि सायाव कन्टेन्ट लाबोदों जाहाथे मानसिफ्रा किसुमान बुजियाखै माने जोंखौ वान साइड जानानै बुंदों होननानै बुंबाय थादों नाथाय प्रमदआ मोजां मावलांबा हामगौ जों बेखौसो सिन्था खालामदों मोजां मावोबा माने प्रमदआ अराय सम बे पार्टियाव थाबाय थानो हागोन आरो बिनिनो जानानै बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो खाबुखौ मोनगोन नङा होमबा बे खेथ्रआव जोङो भिडिअखौ लाबोनाय जादों आरो दा माने गोबां मानसिया दुखु मोनदों आरो आदा खोरोमदाव बसुमतारी आदा दाख्लै बेखौ फरायखांबाय आङो सिजेन नार्जारि अफिसियेल फंबाया कमेन्ट खालामबावदों थेंक्स आदा खिथा हरनायनि थाखाय औ थेंक इउ फंबाय मानो होनोबा खिथालायखानांगोन जोङो निस्सय दै दिनै माने आं नोंनोल' खोन्थायाखै बा सोरबायाथ' डाइरेक्ट थोंजोङै कन्टेक्ट खालामनानैबो आंनाव सोंहरबाय दङ बोरै बोरै खालामनांगौ किसुमानाथ' माने डिसक्रिपसन टाइटेलाव माबोरै होनांगौ बेफोरखौबो माबा खालामनानै लानो रोङाखै आरो क्रमाव थांनानै गावनि चेनेलफोरखौ माबोरै टप लिस्टआव लाबोनांगौ जाहाथे सोरनिबा मबाइलाव नोङो सोरनिबा मबाइलखौ लाथ'नानै नोंनि चेनेलखौ लिंक साब खालामना होनो सानदोंब्ला नोंनि नामा सार्च खालामबा फैया बेखौ माबोरै खालामबा जोङो लाबोनो हायो बा सार्च खालामबा फैयो बेफोरखौ माने लाबोनो रोङाखै किसुमान मानसिया जास्ट खुलिदों चेनेलखौ बे थिगानो नाथाय फल' खालामनो रोङाखै गुबुनफोरखौ बेखायनो माने बिनिबो सायाव गोबां मानसिया कन्टेक्ट खालामनानै आंनाव माखासे फरमुलाफोरखौ लाबोदों जास्ट आंबो जा हादों बा जा मोनदांदों जा मोनदांनानै दङ बा आं जाखिनि रोंनानै दङ आं बेखौ फोरोंहरदों आरो नङा होमबा जों निस्सय फोरोंलायनांगोन सोरबा रोङैखौ जोङो हेल्प होलायनांगोन सोरबा हेल्प लुबैनाय मानसिनो जोङो हेल्प होनांगोन सहाय नांगौ मानसिनो जों सहायखौ होनो नांगोन नङा होमबा जोङो गोसो गोरबोजों बा थाखा फैसाजों जोङो सहायखौ होनो हायाब्लाबो जों गोसो गोरबोजों सहाय खालामना लायनांगोन नङा होमबा जोंनि अनलायनायानो सहाय खालामलायनाय नङा होमबा थिग बेबायदिनो आरो लोगोफोर दे सोर सोर दंबावो कमेन्ट खालामदो कमेन्ट फैयासै जा साथाम सुबुं दंबावो सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामहरदो दे सिजेन नार्जारि अफिसियेल आं देनां वाच टाइम फुल जाहांबा कल खालामना सोंहरगोन आदा औ जागोन फंबाय निस्सय आरो बायसान्स जुदि लोगो मोनोब्ला आं नोंनाव आं नोंसिनिथिं थांबाय बायनाय समाव लोगो मोनलाय लायोबा कन्टेक्ट खालामनानै निस्सय सोंनानै लानो हागोन आरो बबेयाव थांनानै माबोरै खालामनांगौ आं बेखौ आंनि मोन्दांथिखौ बा आंनि रोंनायखिनिखौ आं नोंनो फोरोंबोगोन आरोना फंबाय सिन्था खालामनाङा दे सिजेन नार्जारि अफिसियेल आदा अनलाइनावनो
ओ मानसिनि धोरोमा अनलायनायावनो मानसिनि धोरोम औ नंगौ नंगौ फंबाय निस्सय बे सैथो जोंनाव अनलायनायनि गेजेरजोंनो मानसिनि धोरोम बयनिफ्राय देरसिन धोरोम होनना बुङोब्ला जों अनलायनाय नङा होमबा जोंनि सिबिनाय धोरोमा जोंनि थाखाय थागोन बे अरायसम बे पारमानेन्ट धोरोम नाथाय मानसिखौ मानसि होननानै साननो रोंनाय बा सानलायनाय नैबे जोंनि बयनिबो देरसिन धोरोम होननानै जों साननानै लानो गोनां जादों दिनै नोङो माथ्र नोंनि धोरोमखौल' फुजिबाबो जाया जोङो गावजों गाव अनलायनो रोङाब्ला मा धोरोम फुजिनायनि मा मुलाम्फा मोननो नङा होमबा मा फायदा जागोन जों थिग बिदिनो आरो धोरोमा जोंहा जिखि जायखि धोरोमावनो थाया मानो धोरोमखौ लानानै जोङो दावराव दावसि जानो नाङा धोरोमखौ लानानै जोङो नेवसिलायनो नाङा बा नेग्लेक्ट खालामलायनो नाङा जिखियानो जाया मानो सोरबा जिसु खृष्टखौ फालिदों सोरबा मरियामखौ फालिदों सोरबा बोराइ बाथौखौ फालिदों सोरबा ब्रह्मखौ फालिदों सोरबा जयगुरु फालिदों नङा होमबा जिखि धोरोमाव थाया मानो जों सासे इसोरखौनो गाबज्रिखादों आरो इसोरा अरायसम सासेयानोखा माने रुपासो गोबांथार रुप लानानै फैदों जेरै बुंदों अजा बेजाफ्रा अजा गायनाय समाव बुङो तेथ्रिस कौथि मोदाय देवथानि नाम लायो नङा होमबा थिग बेबायदिनो माने गोबां नानानथा रुपाव इसोरा रुप लानानै फैदों आरो सृजेन नार्जारि अफिसियेल राइट आदा औ थेंकिउ फंबाय गोजोननाय थाबाय आंनि बाथ्राफ्राव बा आंनि एल बि आव फैनानै फंबाया आंनि माखासे खोथा बाथ्रायाव थुलुंगा होफैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा बिटि अयनानिया खारबाय नामा आरो खोरोमदाव बसुमतारी दङब्ला कमेन्ट खालामहरदो दे 9 मिनिट्स आरो 9 मिनिट्स आं एल बि होबावनोसै जायफोर लाइक हराखै लाइक होदो अननानै हेल' हेल' बेस प्लिज कमेन्ट कर कमेन्ट सोर सोर दङ दे अननानै साब्रै सुबुं दङ कमेन्ट खालामहरदो दे सोरबाफोर बहाबा थांदोंमोन नामा माबा मोनसे खामानिनि थाखाय कमेन्ट खालामहरफिनदो आरो 8 मिनिट नोंथांमोनजों सावरायबावदिनि टटेल 1 हर्स फुरा खालामथारदिनि गोदानै फैदोंब्ला लाइक होदो दे प्लिज अननानै सोरबाफोर आरो कमेन्ट खालामहरदो खोरोमदाव बसुमतारी थाङाखै आदा आदसा थाङाखैना आं थांबाय सानदोंमोनलै फंबाय माने सासेल'सैमोन नालाय बेखायनो माने ओंखारलांबाय नामा खामानिफोर जासिगोन नामा नंदोंमोन आरो आं 11:32 जाबाय नालाय टाइमाबो কি খবর করে রিস্কাই চলাবা নিদিয়ে আৰু কিয় চলাই থাকিম জৰ জবস্তি মই চলাই থাকিম কেতিয়াবা কোনোবা যদি ক'ৰবাত মাৰি থয় মই কি কৰিম কোনে বিচাৰি পাব মোক জৰ জবস্তি মানে মোক বড়ো মানুহ বুলি চলাবা বড়ো মানুহক ইয়াত ৰিক্সা চলাবা নিদিওঁ বুলি ক'লে আৰু কি কৰিম মইতো অকলে ইয়াত যুঁজিব নোৱাৰে বড়ো আৰু অসমীয়া কথা আছে বড়োৰ টেষ্ট বেলেগ অসমীয়াৰ টেষ্ট বেলেগ কেনেকে কয় মোৰ হ'ল জানুৱাৰ টেষ্ট আৰু চলাই থাকিলে দিগদাৰ আছে বুলি কৈছো আৰু মই কি চলাই থাকিম আৰু যুঁজিতো লাভ নাই না চবে মানুহ হয় মই কি এই ৰিক্সাটো নচলালে কি খাব নোৱাৰিম নেকি মই মৰি যাব নেকি নমৰো আৰু ইয়াত ৰিক্সা চলাই যে মই ধনী হ'ব ইও নহয় खोरोमदाव बसुमतारी थाङाखै आदा बड' चेनेल बन्द खालामदो औ बन्द खालामसै फंबाय लाइक हरबायना बड' चेनेल फंबाय सृजेन नार्जारि अफिसियेल आदा आं थांथ'नोसै आदा औ दे फंबाय दे गोजोननाय थाबाय आंनि चेनेलाव गोबां टाइम थाफैनायनि थाखाय दै फैबानो जाबाय बिदिनो सम सम आं एलबिखौ खिन्थु दैलिक होआ दे फंबाय खिन्थु दैलिक माने आं जिथिया टाइम मोनो अब्ला माने बेखार ओरैनो बरिं मोनबाय थाबा होयो आरोना दसे सम गासैबो भिउवार्सफोरजों मोजां गाज्रि सावरायनो होननानै दे फंबाय दे गोजोननाय थाबाय खोरोमदाव बसुमतारी आदा नों गुवाहाटि
गुवाहाटिया मा खामानि मावगासिनो दायो? आं फंबाय बर्थमान जेबो मावाखै आं बेटारि रिक्सा सालायदोंमोन दै ओमफ्राय बे जायगानि मानसिफ्रा सालायनो होआ माने ओरैबायदि जोंखौ माने बर' मानसि सालायनो मोना मानो मोना होननानै बादा खालामनायखाय आं दा ओरैनो दंथ'यो आरो 4 मानसो जाबाय आं 4 माससो ओरैनो बेखाराव दं आरोखि आरो हारसिं जाबायना आंबो जुजिनो हाया खिन्थु माने बाहेरा मानसिखौनो सालायनो होआ होनना बुंदों बिसोर खिन्थु सालायगासिनो दं गोबां मानसिया खिन्थु आं जुजियाखै आरो बिसोरनो जुजिनानै लाब गैया आं थानायावबो थांदोंमोन थानायाव आङो पुलिसफोरजों सावरायदों पुलिसफ्रा बुंदोंमोन आंखौ कन्टेक्ट नाम्बार साम्बार हरजोबदों बिथांमोना माबा मोनसे प्रब्लेम जायोबा माबा मोनसे खालामोबा बिसोर एटेक खालामबा जोंनाव फन खालाम होननानै बिसोर आंनो कन्टेक्ट नाम्बार साम्बार हरजोबदों थेवबाबो आङो साननैसो सालायबाय सालायनानै आरो बिसोर बुंबाय थायो माने थाङै थुङै लास्टआव आंखौ बुंबाय बर' जाथिया लाजिनाय गैया मानाय गैया लाजिनो रोङा होनना बुंनायखाय आं माने जाथिनि खोथा बुंनायखाय दै नांदों आरो ना गन्थङाव दै नांनानै आंसो मावदों बेयाव आंखौथ' जोंनि बर' जाथिया बेयाव खामानि मावनो थिनहराखै बा रिक्सा सालायनाया जानो आंखौ थिनहराखै बेखायनो आं बेखौ साननानै माने आङो बन्द' खालामनानै थाबाय आरो गावनो गाव माने सिं जानानै थाबाय आरो बड' चेनेल औ दे फंबाय जागोन दे आरो फंबाय आंनि बेयाव दसे समबाबो दान्दिसे सम नुजाबाय होननायनि थाखाय रोजा रोजा साबायखर दे फंबाय बिदिनो सम सम आंनि एलबिखौ लोगो मोनबाय अननानै दसेबाबो हेल्प खालामफैगोन बा सहाय खालामफैगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय बड' चेनेल फंबाय खोरोमदाव बसुमतारी फैलावसो आदार सारनांगौ दं आदसा 12थायाव आरोना 12ता बाजियाव आदार सारनांगौ आरोना दे ओमफ्राय इभिनिंआव 4थासोआव जायो खोमा ना 3:30 4थासोआव आसा बिथ'आइ फैफिनबाय आदा आदसा थेंकिउ होननानै फैफिनबाय गोजोननाय थाबाय दे 4 मिनिट दंबावो 4 मिनिटथ' गैला 3.5 मिनिट दंबावो आरो एलबि होबावगोना आङो थाबावगोना नोंसोरजों सावरायबावगोना 4 मिनिटखौ फुरा खालामसै बेनि उनाव दोनथ'नोसै बांद्राय गोबावबाबो बरिं मोनो लोगोफ्रा बेसे नायबाय थाबावनो नङा होमबा दे जायफोर फैबावदों अननानै लास्ट टाइमाव कमेन्ट खालामहरदो आरो जायफोर लाइक हराखै लाइक होदो आसा बिटिआइ मा ओंख्रि जाखो नानि माजों जानानै फैखो सिजेन नार्जारि अफिसियेल आसा आं नाम्बारखौ होबाय औ आसा नानि सिजेन नार्जारि फंबाया गावनि चेनेलनि डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों माब्लाबाफोर मानिबा थाखाय गोनांथि जायोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना होनानै दोनबाय माने फंबाया दहायनो होखांबाय आसा बिटिवाइ ओंखाम उखैयाखै नामा आदा ओंखामखौथ' एसे उखैहांबाय माने ओंखाम जानाया टाइमानो थिग नङालै जोंहाना गोसोबा जायो गोसो गैयाबा जाया बिदिनो माब्लाबा 1ता 2थायाव जायो माब्लाबा हरनि 12ता 11थायाव जायो आरो मालाबा मोनाबिलिनि 8ता 9थायावनो जायो आरो मालाबा एसे 10थासोआवनो जायो माबायाव सानाव फुङाव 10थासोआवनो जालाबायो आसा बिटिआइ लाफा आलु भाजा आदसा बाब गोथावथार आसा बिटिआइ दाख्लैबोथ' लाफानि खोथाखौनो बुंहरदों नोङो ना लाफा ओंख्रि नोंनि एलबिआव आं कमेन्टसआव सोंहरबा लाफा ओंख्रिनि खोथा बुंदों आरोना आसा बिटिआइ औ दे सिजेन फंबाय आसा बिटिआइ नानिया औ होननानै बुंहरबाय माब्लाबाफोर गोनांथि जायोबा कन्टेक्ट खालामसिगोन आरो सिजेन नार्जारि अफिसियेल आसा नों अबेनि आसा बिटिआइ ना फंबाय आंनि मिथिनाय बायदिबा गाव खिन्थानाय बायदिबा सुन्दारिनि नोंसिनि चिरां डिस्ट्रिक्ट सुन्दारिनि आरोना बांगालदुबानि खोरोमदाव बसुमतारी औ हरावसो सारनांगौ आदसा दे 4थायावसो होबावनांगौ आरो ना मोनायाव ओमफ्राय फुंनिया बिदिनो 7ता 6ता 6:30 बेफोरबायदियाव खोमा सिजेन नार्जारि अफिसियेल 1 जानुवारियाव पिकनिक जानोबो हागौ 1 तारिखआव जानुवारि हेपि निउ इयार मानिगोन आरोना मानिनांगौ फंबाय आंबो बहाबा एसेबाबो मानिगोन थांनाय बोसोराव बेयाव थानाय बर'फोरखौ 6 जनसो लाबोनानै एसे मोजां मानिसाबदोंमोन आं ओरैखौबो लायो नालाय आंबो एसे ओमफ्राय बैसोरबोथ' लाग्रा गोजामोन नालाय बिसोरनो लाबोबाय गैया हाजोबदिया लाजोबनोनो अमा बिखा सेरनै मोदोम सेरनै बयलार सेरसे ओमफ्राय ना सेरसे लाबोदोंमोन आं हारसिङैनो आरोना आंनि बै रिक्सा सालायनायनि फैसाजोंनो बाजेट खालामदोंमोन आरो बेखौ हारसिङै खरस खालामनानै फुरा माने सिनायनाय बर'फोरखौ लाबोनानै जाहोफैजोबदोंमोन आं आंनि रुमावनो आसा बिटिआइ औ खाथि जायो सिजेन फंबाय नोंसिनि आसा बिटिआइ खाथि होनना खिथादो नै सिजेन नार्जारि अफिसियेल खनसे दुलिगाव फांसनाव मोसा
हैखांबाय दुलिगाव फांसनाव मोसाहैखांबायनो फंबाया आसाबिटिवाइ दुलिगावआव बे खाथियाव मोनखोमा ना चिराङावनो मोनखोमा ना दुलिगावआथ' मोनसे एकदमबारे माबायाव दङ धुब्रि ना मा गोलैयो महामाया ना मा मन्दिर दंमोनलाय बिथिंजाय बे खाथियाव बग्रिबारि खोरोमदाव बसुमतारी आदा जायखिजाया आं बुंहरनायनि सायाव भिडिअ लाबो जागोन फंबाय लाबोगोन दे आं दा चेक खालामनानै भिडिअखौ कन्टेन्ट लाबोनो नाजागोन बिनि सायाव भिडिअ लाबोनो नाजागोन जुदि आङो भिडिअ जिथु जेबो गरबर गैयाबा आं दाहाय लाबोगोन दे आरो माने किसुमाननि भिडिअखौ थोंजोंलि जों भिडिअखौ होनो हाया जों चेक खालामग्रोनो गोनां जायो मानो होनबा भिडिअ माने कपिराइट स्ट्राइक हरना दोनोना बे कपिराइट स्ट्राइकखौ हरदोंबा बेफोरखौ जों भिडिअ होनो हाया माने दिगदार जायो जास्ट जोंनिल' कन्टेन्ट सोनो हागोन आरो बेयाव बैनि माबाखौ क्लिपखौ जों सोनो हानाय नङा बिदि जायो आरो सिजेन नार्जारि अफिसियेल होनना बुंहरदों चिराङावनो आरो ना दे आसाबिटिवाइ खाथि दुलिगाव आदसा दुलिगाव खाथि जायो दुलिगाव गामि बारना जों गामि मोनो दुलिगाव गामि बारबानो आसाबिटिवाइ नानिमोननि गामिखौ मोनो माने खाथियाव आसाबिटिवाइ नानि खाथियाव आसा नानिमोननि गामियाव जै हाबबाय होनबाथाय वाटार साप्लाइ गोदान मोनगोन आरो बे वाटार साप्लाइयावनो नानिखौ लोगो मोनखागोन हासिब सिबग्राबो जायो सम लानानै सुखिदारबो जायो आरो सुपारभाइजाराव जानो थांगासिनो दं आसाबिटिवाइ नानिया सिजेन नार्जारि अफिसियेल मिथिखायो आं मिथिखायोनो सिजेन नार्जारि फंबाया मानो होनबा चिरांनिखा नालाय खाथि जाखायो सुन्दारिनि मानसि नालाय ना खाथि जालायखायो सिजेन नार्जारि अफिसियेल हाबा जाबाय नामा आसा नानि हाबा जाबायना जायाखै खोन्थादो सिजेन फंबायनो आंनि नुनायावथ' आसा नानिया ओरै बाबु फिसाबो दङ बाबुना नानि सासे साइन बर्डबो दंखायो मालाय नै बैनायनि साइन बर्डआ ख्रा लोगोफोर आं सासे मानसि देखायनो नोंसोरनो ना এই দাদাটো হল আগৰ আমাৰে বড়ো মানুহ লৈছে আৰু না বহুতো বড়ো মানুহ হয় দেই দাদাৰ নাম গণেশ কি লিখে গণেশ দাস মই লৈছো বড়ো চলে চিলিণ্ডাৰ নাৰ্জাৰী আছিল অলপ চলপ ক'ব পাৰে मा खबर मोजां खबर मोजां অলপ চলপ ক'ব পাৰে एसे बुंनो रोङा ना बियो बर'नि माने बाजैया बर' नालाय किसी का डरना नहीं किसी का मारना नहीं अच्छा से रहो अच्छा से खाओ जाबायहाय कर्म करना है हाबा जाबाय आरो ना मेहनत करना है जारलासो आरोखि ना मेहनत करने से रुपया मिलने के बाद दारू पीने के बाद और काम करेंगे जोंना मा होनो सिजेन फंबाया आसा नानिखौ सिंगेल सानदोंमोन बा आनमेरिड सानदोंमोन आरो ना सिजेन फंबाय ये देखो आपको देखना पड़ेगा ये नहीं होलायबायलै नन स्टप लोङो डेन्जार जि दायो मानसिया गोरोंथार जि दानायाव डेन्जार जि दानो गोरों खिन्थु लोङो नन स्टप लोङो मानसिया गणेश মদখা জাগা পাইছ নেকি তাতে দলি মাত দিলে খাই লৈ এটা কি বাৰ পাইছ নেকি খান গলগা মাত দিম গম পাবি বাৰ পাইছ सिजेन नार्जारि अफिसियेल खनसे बांगाल दुबायाव बल जोहैखांबाय आदसा बांगाल दुबायाव बलबो जोहैखांबाय आरो ना सिजेन फंबाया होमबाथ' बलावबो इन्टारेस्ट दङ फंबाया बल जोनाय मानायाव ने अब्ला बाजैसो ना फंबाय बाजैसो जायो बेखौ दै बाजै होनबानो जाबाय माने आंखौ बिदा लेंनायखाय आं बिनानाव लेंदों नङा होमबा आरो बैसोआबो निस्सय देरसिन जाखागोन आंहा 32 इयार्स जाखाबाय नालाय आंनि बैसोआ 32 रानिं दै फंबाय दे अननानै जायफोर दङ कमेन्ट खालामहरलाय नङाबा एलबिखौ दोनथ'नोसै आङो 1 घन्टा 4 मिनिट जाबाय अननानै दोननायखौनो लानोसै खोमा ओंखामबो जाहैनांसिगोन एसे उदैया मानहांबाय दिनै अननानै बाय लाहरदो प्लिज लोगोफोर बलबो जोखांहैबाय सिजेन नार्जारि अफिसियेल अब्ला बाजैसो ना बाजैसो
बाजै जागोन दे आसा बिथ'या बाजै जागोन दे होनना बुंदों दे बिबाजैखौनो लिंदो फंबाय आसा बिथ'या 27 इयार्स जाबाय आदसा नानि ना 27 बैसोआ दे मोजां खोरोमदाव बसुमतारी आदा आं नोंनि नाम्बारखौ लाबाय दिनै आदसा दे फंबाय दे अब्ला लादोंबा दाहाय खनसे कन्टेक्ट खालामलाय बाबु दे खोरोमदाव बसुमतारी दाहाय कन्टेक्ट खालामलाय आंनाव नोङो खनसे आं एलबि दोनखांबा कन्टेक्ट खालाम एलबि दोनखानानै 10 मिनिटसो थानानै खालामबानो जाबाय दै आं माने नैबे एलबिखौ ओइ माबायाव एसे अइटिं स्टुडिय'आव चेक खालामहैनांगोन नालाय थोंजोङै एलबिखौ होखांनायनि उनाव डाइरेक्ट माबाना दोनबाबो जाया नालाय बेखायनो एसे चेक खालामनांगौ दङ 5 मिनिटसो लागोन आरो थेवब्लाबो नों 5 मिनिटनि उनाव हरबानो जाबाय आरो 5-10नि गेजेराव सिजेन नार्जारि अफिसियेल रैसुमै मोनखौ सिनायो ना बाजै आसा बिटुआइ रैसुमै मोनखौ सिनायो नामा सोंहरदों ओइनै सिजेन नार्जारि फंबाया आसा बिटुआइ बाय अके बाय आसा बिटुआइ नानि गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव गोबां सम टाइम दोनफैनायनि थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय बयखौबो आङो खनसे गोजोननाय जासिहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दै सिजेन नार्जारि अफिसियेल आदा नों आंनि नाम्बारखौ लासिगोन दे हो आं नोंनि नाम्बारखौ लासिनो औ जागोन दे जागोन फंबाय सिजेन फंबाय लाबानो जाबाय दे ला आरो बायसान्सनि थाखाय आंनोबो हरना दोन नोंनिखौ लानानै आंखौहाय दाहायफोर वाट्सआपफ्राव नङाबा खनसे मा होनो मिस कलफोर हरबानो जाबाय बा हरथाय खनसे हमनानै आंखौ हमहोनानै आं उमुखा होननानै गावनि परिसयखौ हरबानो जाबाय आरो ना ओमफ्राय दा वाट्सआपाव SMS हरगोन आं औ जागोन फंबाय जागोन दे गोजोननाय थाबाय दे खनसे SMS खालामना हरबानो जाबाय खोरोमदाव बसुमतारी कमेन्टखौ खिथाजोबग्रो मा कमेन्टखौ खोन्थाजोबनो खोरोमदाव बाबु खोरोमदाव बसुमतारी औ माने कमेन्ट थालांबाय नामा खोरोमदाव नोंनि कमेन्ट आं नायस'नासै नामा बहाबा जायखिजाया बुंहरनायनि भिडिअ लाबो जागोन आं लाबोगोन दै बे कमेन्टखौ आं नायलांनो मोनाखैमोन आं लाबोगोन दे खोरोमदाव बसुमतारी आदार सारखांबा हरगोन आं औ जागोन आदसा नोंसोर दा साथाम दंबावोना देलाय सोर दङ कमेन्ट खालामलाय थाबनो येस बा दं बे कमेन्टखौलाय आं नोंसोरनो आं बबे जायगायाव थायो आरो जोंहा वाइफआ माने नोमबाजैया मा खामानि मावो नोंसिनि बिबाजैफ्रा आं एसे दिन्थिनि नोंसोरनो नायनो लुगैदोंब्ला माने जि दायो नालाय नोमबाजैया बे हिसानसालिखौ आं एसे देखायनो आरो नोंसोर नायनो लुगैदोंब्ला कमेन्ट खालामहर दे नायनोब्ला निस्सय गैला रावबो गैला दे आं दोनथ'बाय दे एलबिखौ दे अननानै दुखु दा मोनसै उननि समाव आं देखायसिगोन उनाव गाबोन समफोर आं एलबि होयोबा आं देखायसिगोन नोंसोरनो दै फुरानो थ' लोगोफोर बाय नेक्स्ट एलबिआव लोगो मोनलायसिगोन जै हिन्द बर' हारिनि